खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 28 फेब्रुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजायाव थानाय रासिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, दुखु होजागोन, सोमोन्दोआ बायनो हागौ, गोसो खामग्लिगोन। वृष राशि, नखरनि सुखु गोजोना गोमालांगोन, रांनि जेंना सोमजिनो हागौ, बिफाया खाफाल हमनांगोन। मिथुन राशि, फरायनायनि बिथिङाव मोजाङै दावगालांनो हागोन, समाजाव बिमा बिफानि मोजां मुं लाखिनो हागोन, गोजोन सान। कर्कट राशि, मेगन गोसा सुबुंनि खैसाराव गोग्लैनो हागौ, गुबुन मालायनि खोथा लायैया मोजां, साना मोजां नङा। सिंह राशि, गोबावनि बेमारनिफ्राय रैखा मोनगोन, जाथि खुरमानाव गोजान लामा दावबायना थांनो हागोन। कन्या राशि, दाय मावनायनि साजाखौ रुजुनना लानांगोन, गावनि मावनाय गोरोन्थिखौ सानना उनदाहा खालामनांगोन, दुखुनि सान। तुला राशि, आंगो लोगोखौ लोगो मोनगोन, नखरनि गेदेमाफोरनि बोर सारस्रिनाय मोनगोन, मोजां सान। वृश्चिक राशि, बिमाखौ गोजोनै लाखिनो हागोन, सोलोंथाइनि गाहाम खौरां मोनगोन, खुसिनि सान। धनु राशि, फुजिनाय गैयैनि जाहोनाव जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ, साना गाहाम नङा, सांग्रां जाना सोलिनांगोन। मकर राशि, थि समावनो खामानिफोरखौ मावफुंनानै लानो हानाय नङा, नखरनि गेदेमाफोरनि बोसोन लायोब्ला मोजां जागोन। कुम्भ राशि, मोननो गोनांखौ मोनगोन, नखरनि बिबानाव नांथाबगोन, गोनां जानाय समाव आंगोनि मदद मोनगोन। मीन राशि, बेराम आजारनिफ्राय रेहाय मोनगोन, देहानि ख्रुब ख्रुब जालुबाय थानाया जोबस्रांगोन, गोजोननि सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनायाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।